आपने सॉन्ग मीडिया सॉन्ग फाइव जो बेले न हम्बाई जों जरा रोमन बागै इनके अक्टाई से क्या अमसे मिया सारिगो सुरेन जमतिया या सुरेन देवबर्मा और सिनी कॉन्स्टेबल सतीरंजन देवबर्मा बर खरंनै बाजाराव थांब्रो बाजाराव फैसा रां खालायजों मानायनाय बर कुनु मालिक गोरै हायैनाय सिगां आनु आनियाबो सिनि थानाव फायने जमर फायगा अब दिनै जमर माने याक्तै खबर खायनाय जे खोमाजानाय बरक खबर खायनाय बनि प्रमाण सहित फायनाय ताबो सोंबावनो रांनि बुग्रानो मालायखा बे रांनि बुग्रा ताबो फायनाय जोंबोनो सोंखा बेबोनो मिलिहैनो ताबो जोंबोनो याफानानि बागै बनो रहितुब जाखा सार अब जंपैजला थाना जंपैजला बाजार कसारनो बरक खालायजों मांखाता सिनिया नुगियानि रां बरक गो मालिक सिनियाबा जे खोमाजानाय बरक तबो बाहाय के जने बन कपाल काहाम बो तो इसा खबर मानायनाय जोंनि थानाव जगाजग खायनाय फायके हांगाय जोंता बनो प्रमाण सहि बैबं बनि रांनो फायनायनाय ताबो बनो याफानाय नायनाय कथा बो जे सामानि आबो बाय बनि गादा रक सामानो बनि जे रांनि एमाउन्ट सामानो तो मिलुइनाय ताबो गो मालिकनो जों रांनि याफालायनायनि नायनाय कथा सिनमुंगे हाबिलदार रति कुमार देवबर्मा जंपैजला पीएस मिया बाजार फैमानी इनके मिस्टी दुकान बुसकांगो कलाजक माखा इनके लग लगिन आं इनको आनि बुसकांगो इनको पुलिस मासा दङ के बिनियाव आं याफारका पुलिया के आं नगो फाइना माबा के बनो याफारि बबे रां लेख लाके लेखबान परे बबो आंनो कल खेने नोंत्लां खाजोबा दिनगो इनके आं रां नगो तिहिग्राका इनके उलो बबे कक सालाके गम तो बुनी रां माबा बुई नाङै रक बुथुमा रक होननानै मानसुखै ओमफ्राय आं कल खाफिका जे रां तान्याबो तनलिया आं जों थानाव रिलेसन नै बबाय सालाके आंखौ ब फायका ब फायना बेकानो के मिया सारिगो जों थानाव फायनै अरनि बरबा बुनजाबा जों याफ्र माने आम तामनि साने आम वान सुमानि जे बुई लुमनाय रां बुथुमा रक दाखला जाखा नक तांननि नै रां बुथुमा रक दाखला जाखा के नक रक वाले काजरदों तलाय खौ रांनि दै गामोन बै बुनबै सिन्ता नां सुबै माने मावहाय नि सिनिमो आनि मुखौ सुरेन बेखौमा बो पारनि आं खाता ताबो गोजों फैजला गुरदि आलो दं रमदे आइं हाबि मानाय रकना बेलायके हामबाय मारो बो आसक बखा काहाम आपनि बागै नां मानथियो ते बो थानाव रिरबै अमते नियम कानून बो साइमनै नियम मते केन ब्रसनो याफार मन बागै आबो सपैला फामबाय मारगराखा ओंखाय आं मिया रां कमाजां माने आपनो तो कमा मानि से हंकाबा माननाय हिंतो आं आसाय मालिया ओंखाय तबो मानानि तंगै दे नाता मंगै दे निजन धर्म तंगै दे बं धर्म तंगै दे आबां मान बागै बेलाके हामबाय मारखा ओंखाय अ रां बातामो विशेष के हामबायसि अमा हाय रां बा गोबां मानो थांगौ फायो उङै दं हेदबा माके बरक तिनि बरक काहाम हनै गो सिनि जाक मानि अम हायनो लोको रकनो जतो चिनि हासाका बरक तंनाय र बहाय बरक मंगनो जों कम से कम 100% चिनि बरक काहाम तंया फनो 50% फनो अम हाय बरक तंगे चिनि त्रिपुरा बा चिनि समाज चिनि बरक जतनो हामनाय हनै वान सगोता ओंका अम हाय जों गोबां मा जागो बन नकजाक 10 तेनपा जों खजावै नावै जों जेकुनो युज खालायबायो बोले तिने आस रां मान फानसे बो आस माने कसो बो आमते लोक गरै बरकनि असुबिदा ngै दं खाना बो बैहाय खलाय माने नग प्रब्लेम दं खाना आबुन आस वान सुमा का हाम बनि ताइ जों सानानि गकसे गरैखा आमने आस का हाम जों नुक खाता अमायकेनो जतो बरकनो आं बो कयना मुसुबता जों बहायनो फादि बहायके बनो सोलोंलायै नेक्स्ट रगो जे स्कुल सुबासर लायै अमाय माके अमायके थाना रगो लायै आखन लायै खलायलांना कांके जोंनि बरक उपकार नाय kaham kono tongai manai jokto bai hamjak lai tong manai ni asa khlai daran par habro an pare ke kor gana no saklok para mungkin angke ko balavidyalaya school ni principal mungkin tam mungkin onam to jamatia